लासिं हाय बेयो जाहैबाय आबो जुति ओइ मानो होनबावनांगौ जाखो लाजिदों बेयो लोगोफोर लाजिदों बहुत गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों आङो मानासाव बेरायफैदोंनै लाजिदों मा नुखो आब' साफारियाव मैया मैदेर फालोल' नुदों ओमफ्राय दावराइ ओमफ्राय जेबो नुवासै अमा औ मैबो नुदों मैदेर फैफिननायाव मै नुदों ओमफ्राय नोंहा मोजां खबरा नोंखौ बिदि मिनिनायखौ मा साननांगौ ओमफ्राय जानो थिगानो दे मैया फैदोंमोन बिसोरोहाय दिनै चेक आउट जासिगोन मैया साफारि थांदोंमोन ओमफ्राय गुमैबो दङ गुमैखौ आं देखायथ'ला गुमैनि मोखांखौहाय नेदो लोगोफ्राहाय मालाबा खोन्थानोसै आङो देनांहाय आबो जुतिखौल' नायग्रोदो गथ' गथाय लाना फैदोंमोनलै बाबुखौबो लानानै फैदों गथ' गथाय ज' जाजाय ज' लोगो नोंथांमोना बिनि एलबामखौ नायनो बुहुद गोसो जादों खोमा ओंखारगासिनो दं र' नेनानै थादो बावनो खालामफैदों सोर जागोन दे देबाव जुदि दे एसे फैफिनसै जिरायना रायलायबावनोसै बारा गोलाव नाङा ओमफ्राय बुहुद गोबावनो लोगो मोनदों बेखौहाय जों ज' थायोमोन क'क्राझाराव मोनसे रुमावनो गामलायाव ओंखाम जायोमोन गामलायाव जों ज' ओंखाम जायोमोन मोनसे गामलायाव खिस्रि लागायनानै रानोमोन आरोना सोरनि ओंखाम आग्लायनाय ओंख्रि आग्लायनाय फुजाबा जों माने ओंखाम ओंख्रि सङामोन आरोना खिस्रि नागिरनानै जायोमोन जोङो गणेश फुजा सरस्वती फुजा कालि फुजायाव जों लामायाव नेनानै थाखायोमोन खिस्रिखौहाय मिस खालामो ना आबो जुति बै टाइमखौहाय बिराद मिस खालामो बिराद मोजांमोन ओमफ्राय नों बेसे गोबाव जाखो हाबा जानाया आङो 16 जादों नालाय 5 years 6 जाबाय खोमा 6 years ना औ 6 years कमप्लिट जाबाय बिनि हाबायाव जों जादोंमोन एसएस नाङोमोन मालांनाय होनबावदो बोलेरो देग्रोबबाय औ नङा बलफोरखौ ज' जायो थांनाया बारा मिनिफ्लांबाय ओमफ्राय आब'आ दाथ' खालामथ'वाखै एलबामफोरखौहाय गोबाव जाबाय संसार जाबाय नालाय बेसारा संसारबो जाबाय दा जबबो मावो ओंखायनो बेस्थ'खाय माने ओंखारनो हाथ'वाखै आरोना ना बिनानाव एसेनोसै लोगोफोर बाय बाय जादोंना ए मा नुदों हा आंखौ मानो लांफैयाखै नोङो बाबुआ बेनो लोगोफोर आब' जुतिनि फिसालायाहाय